गोजोननाय मोनदों दिनैनि बे जमदुवार खोन्दोनि सिङाव थानाय रायमना खोन्दोसा दाफुंनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो मोननानै प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा वाथिं बसुमतारीखौ मोननो हादों। जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा राजिब नार्जारिखौ जों मोननो हादों। मेसेजआ बेनो लाउड एन्ड क्लियार जोंहा जिथु मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आद्रा थानाय सिमां बेखौसो जों जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बनसुआ जोनोम जादों आरो बेखौबो मोनसे जों क्लियार मेसेज हरखानो सानदों जे बनसुआल' दिनै दावहा नांनायजों जानाय नङा, समग्र माने बर' जाथियानो दिनै ओंखारबोनांगोन। दिनै बेयाव सोरबाया माइगाब सोरबाया जुजाइ बेफोरबायदि सानालाबायनो जों जयैनो खौसेथि जानानै दोंसे लामाजोंनो जों आगान सुरलांनांगोन, अब्लासो जों देरहासारनो हागोनखौ आं सानो। आथिखालावहाय गिबियावनो साफ्रोमबो जोंनि बर' हारिनिफ्राय बे 14 जन जा APSC आनजादाव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ गिबियावनो आं कंग्रेचुलेसन्स होनो सानदों। मावनांगौ हाबाफारिया बेनो माने मोनसे गावबागाव एम थानांगोन, मटिभ थानांगोन, गावनि मा होनो नाजानाय थानांगोन, अब्लासो साक्सेस जागोन। दिनै जों नुनो मोनदों BTR सरकार एबा BTC सरकाराबो सुपार 50 मोनसे माबा मा होनो स्किम लाखिदों। दा बेफोरनि थ्रुयैबो मोनसे गिदिरथार मोनसे हेफाजाब एबा माबा हेल्प मोनगोनखौ आं आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो बांसिन नाम्बाराव जोंनि बर' लाइमोनफोरनिफ्राय APSC आनजादाव उथ्रिसारनो हागोनखौ आं आसा खालामो। अनसायनाय होनोबा जों थारैनो जोबोद खाफाल गोनां होननांगोन। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद थासेयावबो जों दिनै गोदान फरायसा आफाद मोनसे जोनोम जादों। दा जोंखौबो दाब दाब जायगायाव जों नुबोदों, गोबाङानो अनसायदों। जेरै जों दिनै बेयाव रायमना खोन्दोसा दानाय हाबाफारियाव जों नुजाथिफैदों। गोबां गामिनिफ्राय मेलेमजिबि दैदेनगिरि गामिनि गावबुरा एबा इन्टेलेक्सुवेल नुजाफैदों, जोंखौ बोसोन होलांदों, माने भेलुएबोल मोनसे साजेसन होलांदों। बेबायदिनो जों गुबुन गुबुन जायगाफोरावबो नुबाय गोबां पाब्लिकफोरा जोंखौ अनसायनाय आरो थांनाय जिथु सुबुं गौमा जोंहा 27 सेप्तेम्बराव जानानै थांबाय, गोबां पाब्लिकफोरनि एबा नुजाथिनायखौ जों नुनो मोनदों। बेबो मोनसे जेनेबा बनसुनि सायाव बा बर' माहारियारि फरायसा आफादनि सायाव मोनसे मा होनो फोथायनाय। दा बे हिसाबै बिथांमोना नुजाथिफैबाय, जोंखौ अनसायबाय। बेबायदिनो गोबां माने बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं जोंखौ अनसायनाया।